दिनै प्रथम माइ हानो फैदों दिनै प्रथम माइ हानो फैबाय जोंहा दुब्लिबारियाव बोसोरनि गोदान खेथिखौ दिनै हागोन नाय एरिया मा जाखो हा ओंखाम फैदों माइखौथ' हानानै हायाखै नै माइआ बेसां हानांगौ बाखि दं नै दिनै प्रथम आंबो साहा लोंनोसै हा मामान लोंदो माइ हानो फैनाया जिरायनासो थाबायलै माइ हानो फैनाया जिरायनासो थाबाय थाबायबोनानै मेङा जायो आं दसे जिरायनोहाय मा जिरायनो हाबाय था होमब्लासो जोबगोन एथ' गोजान लामा हा मा गोजान लामाब्रा बेलाय थाबायबोनाय खाथिसो मेंबाय दसे जिरायनोसै हानोसै जिरायदो दसे बेनिफ्राय फुरा हाबाय थादो जाब्ला हानो मेरला दंबायोसो नै आमहे नों हारसिं हानानै मा खालाय हानो बिखौलाय हा हा सप्ता खनसे लागोन नोंनो बा हाबाय था मोजाङै हाबाय था गाबोनबो हागोनलै नोङो सबनियाबो हागोन हाबाय था हारसिं हाबाय थाब्लानो हागोन आंबो हागोन ना र' जिरायदों दसे आरो माथो हाबाय था